क'क्राझाराव गोरिब नखरफोरनो साख्रि आवलाफ्रा जाग्रा आदार मुवा बेसाद राननानै होदों। क'क्राझार सेसापानि गामिनि साब्रै साख्रि मावग्राफ्रा गरिब 44 नखरनो जाग्रा आदार राननानै होदों। मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय लेखा क'क्राझार जिल्लायावबो गोबां साख्रि मावग्राफ्रा जाग्रा आदार रानदों। सानसेयारि हायेननि रादाब खौरां बिलाइनि गाहाय सुजुगिरि दानस्रां दैमारियाबो गं 30 गरिब नखरफोरनो जाग्रा आदार रानना होदों। हादरनाङै कभिड-19 नि रैखाथिनि थाखाय मिरु सरकारा फोसावनाय लकडाउननि बुब्लियाव गोरिब थाखोनि सुबुंफोरखौ मदद होनो थाखाय रायजोनि दाब दाब जायगानि सरकारि साख्रिआवलाफोरखौ हादोरसा सरकारनि रांखान्थि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मदद होनो खावलायनाय बायदियै क'क्राझार थानानि सिङाव थानाय सेसापानि बर' गामिनि सा 8 साख्रिआवलाफ्रा गामिनि गोरिब थाखोनि सा 41 नखरफोरनो जाग्रा आदार जगायनानै दिनै होयो। गामिनि साख्रिआवला बिकेन्द्र लाइफां हारिनि दैदेननायाव साख्रिआवलाफ्रा बायदि रोखोमनि जाग्रा आदार जेरै माइरं, दालि, आलु, संख्रि, थाव, साबोन बायदि बायदिफोरखौ गोनांथि गोनां नखरफोरनो राननानै होयो। लकडाउननि बुब्लियाव जाहाथे गोरिब थाखोनि सुबुंफ्रा गावसोरनि जिउ खांनायाव जेबो रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जानाङा बिनि थाखाय जाग्रा आदारफोरखौ जगायनानै सुबुं अनसायथिनि थांखिजों राननानै होनायजों लोगोसे लकडाउन समाव भुगिनांनाय गोरिब नखरफोरनो क'क्राझार बिगियान फरायसालिमा गोरायुं डक्टर आर.एन. सिंहाजों लोगोसे बिथांनि अनसुलि बिसि सुमिता सिंहा आरो गुबुन गुबुन बिफानफोराव साख्रि मावग्रा बिगियान फरायसालिमानि मावफारियाफ्रा सान्दामारि पार्ट 2 गामियाव गं 25 गरिबफोरनो 25 केजि माइरं, दालि, थाव, साबुन बायदि बायदि मुवा बेसाद राननानै होयो। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार बिगियान फरायसालिमानि गोरायुं डक्टर आर.एन. सिंहा बुङोदि हादोरनाङैनो सोलिफुबाय थानाय कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय लकडाउन फोसावनायखौ साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ सांग्रांथियै थानो खावलायो। मख'बावनाय जायोदि हादरसा सरकारनि रांखान्थि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फारौगुरि गामियावबो सा 13 गामिनि साख्रिआवला आरो फालांगिरिफोरा गं 50 नखरफोरनो माइरं, दालि, थाव आरो जाग्रा आदार राननानै होयो। रायखांबावनांगोनदि क'क्राझार सहरनि भबानिपुर ओनसोलावबो सानसेयारि हायेननि रादाब खौरां बिलाइनि गाहाय सुजुगिरि दानस्रां दैमारियाबो गं 30 गोरिब नखरफोरनो माइरं, दालि, थाव, संख्रि, साबुन राननानै होयो। দুৰ্যোগৰ সময়ত আমাৰ গাঁওবাসী কি গাঁও টাউন চহৰ চবে মিলি পেলাই এই দুৰ্যোগত একজনে আনজনক পৰা সহায় কৰি পেলাই কেনেকৈ আমাৰ এই কৰোণা ভাইৰাছৰ কাৰণে আমি প্ৰতিৰোধ কৰিব পাৰোঁ সেইকাৰণে আমাৰ দুখীয়াবিলাকো সহায় কৰি পেলাই আমি আগবাঢ়িব যাই আছোঁ কৰোণাৰ প্ৰতিৰোধৰ কাৰণে কৰোণাটোৱে যাতে শেষ কৰি দিব পাৰোঁ। থেংক ইউ চাউল 25 কেজি, তাৰপিছত দালি 2 কেজি, আলু 2 কেজি, তেল 1 লিটাৰ, নিমখ 1 কেজি, ডেটল চাবোন আৰু মাস্ক দিছোঁ আমি এইখিনি। এতিয়ালৈকে লকডাউন চলি থাকিব। আমাৰ ছায়েন্স কলেজৰ তৰফৰ পৰা আমি এই গাঁওখনত পুৰা দায়িত্ব লৈছোঁ আৰু কিমানটা পৰিয়ালত আজি দিছে? আজি 25টা পৰিয়ালত দিছোঁ। এই গাঁৱত 25টা পৰিয়াল আছে। থেংক ইউ ছাৰ। বেলেগ বেলেগ জায়গাতো দি আছে। আমি বেলেগ বেলেগ জায়গাতো দি আছোঁ আৰু আমি আৰু ওলাম আকৌ যিবিলাক নিদি একদম এই তেওঁলোকক আমি সহায় কৰিম। ঠিক আছে ছাৰ। মানুহক সহায় কৰিছে আপোনাৰ কি অনুভৱ আছে? হয়, যিটো 21 ডেজ যিটো লকডাউন অল অভাৰ ইণ্ডিয়া এগেইনষ্ট করোনা ভাইরাস তার বন্ধৰ যিটো প্ৰাইম মিনিষ্টাৰ আগবাঢ়ি যিটো লকডাউন তাতে বহুত দুখীয়া ফেমিলিবিলাক খাদ্যৰ ক্ষেত্ৰত অসুবিধা পৰি আছে সেইটোৰ মানে চাই থাকিব নোৱাৰে সেইটাৰ কাৰণে যাখিনি পাৰি আমি হেল্প কৰিবলৈ আগবঢ়াইছে আৰু কৰিবলৈ আহিছোঁ সেইটাৰ কাৰণে যাতে লকডাউনটো সকলো ৰাইজে যাতে পালন কৰি যেটো করোনা ভাইরাস ইয়াৰ পৰা আমি মুক্ত হয়। আমাৰ সায়েন্স কলেজৰ NSS ইউনিট আৰু আমাৰ টিচিং এণ্ড নন টিচিং ষ্টাফ প্ৰত্যেকৰ সহযোগত আমি এইখিনি এটা স্মল
এমাউণ্টটো আনিব পাৰিছোঁ এই ভিলেজৰ কাৰণে আৰু আমি ভৱিষ্যত যিখিনি পাৰোঁ আমাৰ কলেজৰ পৰা আমি টাইম টু টাইম হেল্প কৰি থাকিম दालि आलु थाव खाला बन्द समाव मा मा खामानि मावनानै दं नोंसोरलाय दा गैया जेबो हाजिरा मावनोबो जेबो गैया उफाय गैया जेरावबो ओंखार मोना नालाय औ बहायनो जानाय लोंनायफ्राव हनै गथ' गथाय जारला फैसा गैया थाखा गैया माजों खामायनानै मोनजाबावनो जोंलाय हाजिरा मोना मामोनलाय फारगुरानि दिनै जोबोद गोजोननाय मोन्दोंना बिराद मोजां मोनबाय जों दा बिथांमोननो नोंथांमोना साबायखर बावगोन नामा औ दे बिदिनो होफैनांगौ आफाफोर दे धन्यबाद फरेस्ट इनफटेक फै नोंथांमोना जोंनि गलायाव बेयावहाय लेपटप डेस्कटप प्रिन्टार स्केनार खम बेसेनावनो मोनो आरो बेयावहाय कम्पिउटार फाहामनाय जायो ইয়াতে আপোনাৰ কম্পিউটাৰ লেপটপ ডেস্কটপ প্ৰিণ্টাৰ আপোনাৰ কম্পিউটাৰৰ যদি কিবা প্ৰব্লেম হয় আপোনাৰ সলভ হ'ব এই দোকানখনৰ যোগেদি আমাৰ ৰাইজৰ বহু সুবিধা হ'ব গুৱাহাটীলৈ যাব নালাগে আপোনালোকৰ যদি কিবা লেপটপ বা কম্পিউটাৰ প্ৰব্লেম হয় প্ৰিণ্টাৰ প্ৰব্লেম হয় আপোনালোকে ইয়াতে আনক ইয়াতে আপোনালোকৰ প্ৰব্লেম সলভ হ'ব আৰু যিকোনো বস্তু আপুনি কম দামতে পাব পাৰিব গড়েশ্বৰ বাক্সা শৰণীয়া প্লাজা অপজিট ইউকো বেংক গড়েশ্বৰ